now flying in the sky. Dangkhaino Pherengaya kuno potte Sirang Duraw len jano haya. 13 Sirangaw len jano haya now flying in the sky. Be Ukraine sayaw birgasino dङ. से नाम्बाराव पर्बतजरायाव गेलेनो जुदि बे सानमारदोंब्ला बे खोथाया रोखा बे पर्बतजरानि दरनै गामिनि मुंखौल' बुंनो हाग्रोथों मुखास्त कास्टम बसुमतारी 1 नाम्बार पर्बतजरायाव गेलेनो बे जुदि सानदोंब्ला बे खोथाया रोखा जे बे पर्बतजरानि दरनैनि गामिनि नामखौल' बुंनो हाथोंलाय मुखास्त जि जायगायाव बे दरनै गामिनि नामखौ मिथियाब्ला बे जायगायाव थांनानै इलेक्सन गेलेनो हागोन जे जायगायाव बे दरनैनि गामिनि मा होनो गामिनि नामखौनो मिथियाब्ला बे जायगायाव थांनानै बे इलेक्सन गेलेनो हागोन दिनै 14 नाम्बार चिरां दुवाराव रायजो राजाफोरा बुंगासिनो दं भुल जाबाय फेरेंगाखौ देरहाहोनानै दिनै 14 नम्बर चिरां दुवाराव रायजो राजाफ्रा बुंगासिनो दं भुल जाबाय फेरेंगाखौ देरहाहोनानै बेनिखायनो दा फेरेंगाया 14 नाम्बाराव जेबो जायगा गैला बीपीएफ नि मिरु लाइमोन नेहाथारि कास्टम बसुमतारी दांखायनो फेरेंगाया कुनु पट्टे 14 नम्बराव जायगा गैला बिहा फेरेंगाया जायगा गैला बे फ्लाइंग अन द स्काई जागासिनो दङ हादाबाव गैया बे अख्राङावसो बिरगासिनो दङ बिहा पर्बतजरायावबो लेन्ड जानो नो लेन्ड माने लेन्ड जानो हाया बियो चिरां दुवारावबो लेन्ड जानो हाया 13 Sirangaw len jano haya now flying in the sky be Ukraine sayaw birgasino dङ हाग्रामा महिलारिया गासै बीटीसी नि रायजो राजानि मोजांखौ सानो हाग्रामा महिलारि सारा गावनि थाखाय जुजियाखै जोंनि थाखाय जुजिदों बिथाङा बुंदों प्रमोद बर' हाटाव बीटीसी बासाव दिनै हाग्रामा महिलारि सारा दुखु मोनदों जे जोंनि बीटीसी नि सासेबो कन्ट्रेक्टरफोरा खामानि मोनला बीटीसी नि बाहेरानि कन्ट्रेक्टरफोरा खामानि मोनो दिनै मा होनो भेन्सार स्कुलनि मास्टारफोरनि जेंनाखौ प्रमोद बर'आ सानला दिनै हाग्रामा महिलारि सारा कन्ट्रेक्ट प्रमोद बर' हाटाव बीटीसी बासाव माने मा बीटीसी नि कन्ट्रेक्टरफोरा खामानि मोननांगौ प्रमोद बर'आ गावनिखौल' सानो रायजो राजानि साना प्रमोद बर'आ अकल गावनिल' खोथाखौ सानो मालायनि खोथाखौ साना भेन्सार स्कुलनि खोथाखौ साना कन्ट्रेक्टरफोरनि खोथाखौ साना फरायसाफोरनि खोथाखौ साना आबादारिफोरनि खोथाखौ साना बिजनेसमेनफोरनि खोथाखौ साना एक्स एनडिपि नि दैदेनगिरिफोरनि खोथाखौ साना रावनिबो खोथाखौ साना प्रमोद बर'आ प्रमोद बर' हाटाव बीटीसी बासावनि ओंथियानो बेनो कास्टम बसुमतारी प्रमोद बर' हाटाव बीटीसीआव रायजो जानाय साफ्रोमबो मानसिफोरनि जेंनाखौ सलुसन खालाम बीटीसी माने प्रमोद बर' हाटाव बीटीसी बासाव प्रमोद बर' हाटावनि मिनिंआनो बेनो ओंखायनो प्रमोद बर' हाटाव बीटीसी बासाव माने मा बीटीसीआव रायजो जानाय साफ्रोमबो मानसिफोरनि जेंनाया जोबनो नांगोन अब्ला प्रमोद बर'आ बोख्लायजाथारनो नांगोन बीपीएफ सीडब्लिउसी नि बिथोन बादियै मोनसे गोनांथार हाबाफारि बीपीएफ नि दैदेनगिरि जथुम सावरायनाय लोगोसे लावखार ओंखाम जानाय हाबाफारि जिसुआ समफ्रामारि दैदेननायाव कास्टम बसुमतारी जासमिन ब्रह्मनि नुजाथिनायाव मोनब्रै बियाबाव एबा समस्तिनि जेरै नं 13, 14, 15, 16 नि बीपीएफ दैदेनगिरिफोरखौ लानानै जथायै सावरायनायजों लोगोसे बोथिसे ओंखाम जानाय एबा लावखार ओंखाम जानाय हाबाफारिखौ चिरांनि मुंदांखा लावखार ओंखाम जाग्रा थावनि आइ पिवाली लावखार ओंखाम जाग्रा थावनियाव खुंफुङो यूपीपीएल सरकार आरो प्रमोद बर'आ एडभार्टाइजमेन्टआव बिराद पस्टार आं बुंबाय अबेबा सोरबा जुदि साबुन कम्पानि सोरबा सेन्डेल कम्पानि सोरहाबा जुदि माबा मोनसे बिजनेस खालामनो सानदोंब्ला यूपीपीएलनि दैदेनगिरिफोरनिफ्राय सोलोंनानै ला बिथांमोना बिराद एडभार्टाइजमेन्ट होनो हायो जेबो खामानि मावाखै बेबायदि खामानिखौ मावदों ओंखायनो दिनै सोर बीपीएफनिफ्राय यूपीपीएलआव थांगोन यूपीपीएलनिफ्राय जोंनावसो फैदों खैराबारि ब्लकनि फाउन्डार प्रेसिडेन्ट भपेन बर'आ जोंनाव फैदों यूपीपीएलनि दैदेनगिरि तामुलपुरनि इनचार्ज जेनेरेल सेक्रेटारि जितेन मोसाहारि प्रमोद बर'नि जोबोद आंगो क्ल'समोन बीपीएफ दोलोआव फैदों दिनै दाखालि बावैसो सालबारिनि कनक डक्टर सिलाराय बसुमतारी आदा हानिफ आली बिथांमोना यूपीपीएलनि सेन्ट्रेलनि दैदेनगिरि बिथांमोना जोंनाव फैदों दा ओंखायनो बिथांमोना बखिबाय बखिथों नाथाय बीपीएफ दोलोआव हाबनो थाखाय यूपीपीएलनिफ्राय जोंनाव ट्रेफिक जाम जानानै दङ हाग्रामा सारा सम होनो हायाखै दिनै लाइमोनफोरा बीपीएफ दोलोआवसो फैदों मानो फैदों दिनै हाग्रामा महिलारि सारा गावनि थाखाय जुजियाखै जोंनि थाखाय जुजिदों बिथाङा बुंदों प्रमोद बर' हाटाव बीटीसी बासाव बर'नि गिबिसिन आबुं सावथुन आलायारन सावथुनखौ नायनो हांखुर जानानै थानाय रायजो राजाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां गावबा गावनि आंलाय आंनिसो सानदोंमोन आलायारन सावथुनखौ अनसायगिरि रायजो राजाफोरनि थाखाय बाङाय बेसेनावनो दिन्थिनो थांखि लादों बड'सा फिल्म प्रडाक्शना
रायजो राजाफोरनि खाबुनि थाखाय क्रिसमास आरो इंराजि गोदान बोसोरजों लोब्बा लाखिनानै गोदान बोसोर 2024 इं मायथाइनि 2 जानुवारिनिफ्राय 20 जानुवारिनि गेजेराव बड'सा फिल्म प्रडाक्शना आलायारन सावथुनखौ बाङाइ बेसेनाव रायजो राजाफोरनो दिन्थिनो थाखाय आखायाव लादों। फैगौ 2 जानुवारिनिफ्राय 20 जानुवारिनि गेजेराव सिगाङाव लानाय बेसेननिख्रुइ गोबां खमसिन बेसेनाव आलायारन सावथुनखौ लांनानै रायजो राजाफोरनो दिन्थिनो हागोन। सुदेम बार बारनाय गोजोनग्लायनाय समाव बिरलाङो गोसोआ नोंनि सेराव। क्रिसमास आरो इंराजि गोदान बोसोरजों लोब्बा लाखिनानै आलायारन सावथुनखौ अनसायगिरि रायजो राजाफोरनि थाखाय बाङाइ बेसेनावनो दिन्थिनो थांखि लादों बड'सा फिल्म प्रडाक्शना। कुन्जेनि खैसाराव नोंथाङा गासनबाय, नोंथाङा गावनि खाफालखौ जाबाय। हाखौ लामारनो नाजायोब्ला बाथ्राया गाहाम जानाय नङालै। बेनिखायनो दासिमबो जुदि नोंथांमोनहा आलायारन सावथुनखौ नुवाखैब्ला थाबैनो जगाजग खालामदो आरो बाङाइ बेसेनावनो लांनानै आलायारन सावथुनखौ नायनो गोसो जानानै थानाय रायजो राजाफोरनो दिन्थिहैदो। नों खालि आंनो 500 रांल' हर, हाया फाक्का। नोंथांमोना आलायारन सावथुनखौ सिगांनि बेसेननिफ्राय गोबां खमसिन बेसेनाव लांनो थाखाय 8453766183 9678616741 आरो 7896298145 मबाइल नम्बराव फोनांजाब खालामदो।